एपिस'ड आन्जादाव उथ्रिसारनाय जिगाब्रुंखौ बिथांखौ बरायनाय हाबाफारि लादों बे समाव मा फोरमायगोन? दिनैनि बे गोथार सान जोंनिनो गुरुदेव कालिचरण एकाडेमि दतमा बाहायनो 2000आव नार्सारियाव एडमिसन खालामनानै 2011 बेहाय बे फरायसालिनिफ्रायनो बियो मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बिथाङा एथ'ग्राब गोरोंद्रायबो नङामोन, ओरैनो एसेल' मार्क लानानै 64.16% लानानै बिथाङा 2011आव मेट्रिक पासखौ खालामनो हादों। बड'आव बिथाङा लेटारबो लाखिनो हादों। दा टटेल बिथाङा 385 नाम्बार मोननो हादोंमोन बे समाव। दा बिथाङा फरायै फरायै गावनि नाजानायजों बिमा बिफानि नाजानायजों 2025 मायथाइयाव एपिएससि आनजादखौ होनानै आसाम फाइनान्स अफिसाराव 43 रेंकआव उथ्रिसारनानै दिनैहाय गोग्गा होनो हादों। गावनि न'खर, समाज, जोंनि ओनसोल बेफोरनि थाखाय जोङो बेखौ लानानैनो आरो जोंनि एक्स फरायसा जानायलाय जोङो बिथांखौ दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय बिथाङानो गिबि खेब बे एपिएससि आनजादाव उथ्रिसारदों बुंनांगोन। बिथाङानो जोंनि दा मोनथिनायाव जिके एकाडेमिनिफ्राय फरायनानै थांनाय फरायसाया गिबि खेब बियो एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हानाय फरायसा। माबायाव एकाडेमियाव फरायदोंमोन। नोंथाङा गिबि खेब बे फरायसालिनिफ्राय फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय। थुलुंगाथाव मा फोरमायलांगोन नोंथाङा फरायसाफोरनि थाखाय? बेखौनो जे थुलुंगा होलांनो सानो जे माने इयुनावबो बर' मिडियामनिफ्राय बा बर' फिसाफोरा आरोबाव एपिएससि बा इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनानै गोजौ थाखोनि सार्भिसाव जयेन जानो हायो। बेखौ आङो नोंथांनि गोसोआव साननाय फैयाखै नामा बै समाव जे बर' बिजों फरायनानै आं एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हागोन होननानै? सिगांथ' माने जेब्ला थांखि लादों अब्ला आङो सानदोंमोन जे आंबो पास खालामनो हागोन होननानै। मानो होनोब्ला बै समाव जों गोबां नुनो मोन्दोंमोन, जेरै चरन नार्जारि सारमोन, बिसोरखौ नुनानै माने थुलुंगाखांनाय मोन्दोंमोन आरोना आंबो जे माने एपिएससि आनजादखौ उथ्रिसार जागोन होननानै। दिनै नोंथांनि जिहेतु नोंथां फरायजेननाय फरायसालि बे गुरुदेव कालिचरण फरायसालिया नोंथांखौ बरायनाय हाबाफारि लादों। माबायदि मोनदों गोसोआव? जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे फरायसालिनि गासिबो गोरायुं सार आरो दैदेनगिरि सारमोन आरो बे मेलखौ लिंनाय आरो आंनि बे बरायनाय हाबाफारिनि मेलखौ जाय माने मोगथां महर होदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर जासियो आरो। आथिखालनि बांसिन सुबुंफोरानो फोथायो जे बर' मिडियामजों फरायोब्ला बे माखासे जाफुंसार सहैनो हाया। नाथाय नोंथाङा दिनै मोनसे एग्जाम्पोल महरै बेयाव गसंफैदों। मा बुंनो सानो रायजो राजाफोरनिसिम? बिदि जेबो नङा जे माने बर' मिडियामजों फरायबानो जे पास खालामनो हाया होननानै। बियो गावबा गावनि नाजानाय आरो थांखिनि सायाव नाजानाय थायोब्ला गासिबो जाफुंसारनो हायो। बेखौनो आं बुंनो सानो आरो। एपिएससि आनजाद होनायनि सिगां नोंथाङा मा बिजाब फरायदोंमोन आरो मा कचिं खालामदों? आङो गिबियाव बिदिनो अनलाइन कचिं खालामदोंमोन आरो इउटुबफ्राव भिडिअ नायदोंमोन। बेनि उनाव माखासे बेसिक्सफोरखौ सोलोंना लादोंमोन आरो सिलेबासखौ मोजाङैनो डिटेलावनो नायदोंमोन। आरो बेनि उनाव बड'फा सुपार 50 मिसन बेवहाय माने सिलेक्सन जानायसै आरो एन्ट्रेन्सआव। बेनि उनाव दिल्लीयाव 10 मान्थनि थाखाय कचिं लाहैनो मोननानै कचिंनि मेटेरियेल्सफोरजों लोगोसे जे अनलाइन फ्रि बेफोरखौ फरायनानै माने एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हादों। सुपार 50 मिसना नोंथांनि बे जाफुंसारनायाव माबायदि बिहोमा दं होननानै सानो? आङो बड'फा सुपार 50 मिसनखौ माने जोबोद गोसो गोरबोनिफ्राय जोबोद माने गोजोननाय जासिनो सानो जे माने बे मिसना गैयामोनब्ला माने हयथ' आंनि गाइडेन्स जाय माने इजियैनो आं गाइडेन्स मोनदोंमोन हजों थांनानै। बे गाइडेन्सआ माने आंनि थाखाय माने गोब्राब जागौमोन आरो। आं जे माने गाइडेन्स बेखौ इजियैनो हजों मोनदों, बेखौ हयथ' आङो आरो बेलेग धरनै माने लानो नांगौमोन बेफोरबायदि।
जाफुंसारनायाव सोरनि बिहोमाया बांसिन होननानै सानो फोरोंगिरि ना बिमा बिफानि सोर? बुंनो थाङोब्ला गासिनिबो बिहोमाया एखेयानो फोरोंगिरिफ्रा जोंनो लामाखौ दिन्थिनानै होयो आरो बिमाफोरा जोंखौ मदद होयो मटिभेसन होयो फाइनान्सियेल सापर्ट होयो बेनि थाखाय बुंनो थाङोब्ला गासिनिबो बिहोमाया एखेयानो जाय उनाव इयुननि फरायसाफोर एपिएससि आनजादखौ होनो होननानै साननानै दं मा फोरमायगोन नोंथां? बिथांमोनखौ आं बेखौनो होननो सानो जे माने नाजानायखौ गारनो नाङा आरो जे माने कनसिस्टेन्सि जे नोङो एपिएससि बा इउपिएससि आनजादखौ होनो थांखि लाबायब्ला थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथाङा नाजानांगोन होननानै आं बेखौनो बुंनो सानो